दिनै हाग्रामा बिथांनिफ्राय गोबां मानसिया स्पिरिचुवेलि डाइभार्ट जानानै फैबाय। हाग्रामानि जा उपसासन बे सासनखौ सहायनो हायैनि थाखाय हाग्रामानि जा मानसिनि सायावहाय गाज्रि नारसिनथाय बे नारसिनथायखौ सहायनो हायैनि गोबां दैदेनगिरिफोरा हाग्रामाखौ नागारनानै स्पिरिचुवेलि जानगारखाबाय। जेराव हाग्रामानि दिनाव जा ब्लाडसेड जाबाय, हाग्रामानि दिनाव जेरै बर' अना बर' कनफ्लिक्ट जाबाय, हाग्रामानि जेराव जेरै बर' मुसलमान बर' आदि कनफ्लिक्ट जाबाय, हाग्रामानि गाज्रि खुंथायनि थाखायनो अना बर'फ्रा गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टि दानानै बर' हालामनि जा अस्तित्व बे अस्तित्वखौ संहार खालामबाय। बेनि थाखाय बिटिआर हालामनि साइलेन्ट भटार्सफ्रा लेखा गोरों गियानि सुबुंफोरा सोलायनायखौ लुबैदोंमोन। मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ गोदान मोनसे सरकार दानानै दिनै सान्थि गोरोबलायनाय आरो खौसेथिखौ लाबोनो हाबाय। बेनिफ्राय बांसिन सोलायनाय आरो मा थाबावनो हागौ। आरो साइलेन्ट भटार्सआ जे हाग्रामाजों थागोन, दिस इज नट पसिबल। सबायझार प्राइमारिनि सिङाव बा सबायझार भिसिडिसिनि सिङाव दिनै उफेरा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि मोनसे सोलिगासिनो दङ। जोंना केन्डिडेट बिथाङा बेवहाय बाहागो लागोन। स्पेसियेलि दिनै सबायझारनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर सोलायनायखौ थांखि होनानै बाहागो लाफैदों। खोब गोजोननाय मोन्दों। बेवहाय गुबुन जाथिफोरनि जा बाहागो लानाय, जोंनि गेजेराव जे बर' अना बर' पार्टिखौ फारागथि गैयै मोनसे समाजजों मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गायसननो हाबाय। बेनो दिनैनि बे सबायझारनि उफेरा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानाय रायजो राजानिफ्रायनो जों फोरमान होनो हायो। बिपिएफआ साइलेन्ट भटारनि खोथा बुंबाय थादों बे समाव, माने सिरि सिरिसो जयनिं खालामनाय आरो थारमाने। साइलेन्ट भटार्सनि बाथ्रा बुंनायाथ' मोजां सोमोन्दो आं साइलेन्ट भटार्स सोदोबखौ दिहुननायखौ। मानो होनोब्ला साफ्रोमबो लेखा गोरों गियानि इन्टेलेक्सुवेल मेलेमजिबि रायजो राजाफ्रा दिनै साइलेन्टलि बिटिआर हालामाव सोलायनायखौ लुबैदोंमोन। थांनाय 17 बोसोर हाग्रामाया जोंनि गेजेराव हाग्रामानि दिनाव जा ब्लाडसेड जाबाय, हाग्रामानि दिनाव जेरै बर' अना बर' कनफ्लिक्ट जाबाय, हाग्रामानि जेराव जेरै बर' मुसलमान बर' आदि कनफ्लिक्ट जाबाय, हाग्रामानि गाज्रि खुंथायनि थाखायनो अना बर'फ्रा गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टि दानानै बर' हालामनि जा अस्तित्व बे अस्तित्वखौ संहार खालामबाय। बेनि थाखाय बिटिआर हालामनि साइलेन्ट भटार्सफ्रा लेखा गोरों गियानि सुबुंफोरा सोलायनायखौ लुबैदोंमोन। आरो बे सोलायनायखौ लुबैनाय लेखा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ गोदान मोनसे सरकार दानानै दिनै सान्थि गोरोबलायनाय आरो खौसेथिखौ लाबोनो हाबाय। बेनिफ्राय बांसिन सोलायनाय आरो मा थाबावनो हागौ। आरो साइलेन्ट भटार्सआ जे हाग्रामाजों थागोन, दिस इज नट पसिबल। सार, खाम्फा बरगयारिया केन्डिडेट डिक्लेयार होनायनि उननिफ्राय दिनैसिम बिपिएफनि केम्पेइनफोराव बाहागो लानाय जों नुनो मोनाखै। माबाफोर जाहोन थानो हागोन नामा सार? स्पिरिचुवेलि दाखालि जोंना इउजि ब्रह्म सारा मोनसे बाथ्राखौ बुंदों, स्पिरिचुवेल डेभेलपमेन्ट एन्ड फिजिकेल डेभेलपमेन्ट। दिनै हाग्रामा बिथांनिफ्राय गोबां मानसिया स्पिरिचुवेलि डाइभार्ट जानानै फैबाय। हाग्रामानि जा उपसासन बे सासनखौ सहायनो हायैनि थाखाय हाग्रामानि जा मानसिनि सायावहाय गाज्रि नारसिनथाय बे नारसिनथायखौ सहायनो हायैनि गोबां दैदेनगिरिफोरा हाग्रामाखौ नागारनानै स्पिरिचुवेलि जानगारखाबाय। गतिके दा फिजिकेल फिगारनिल' बा फिजिकेल नुजाथिनायनिल' गोनांथि दंसै।